खौसेथि बर' सुबुं आफादनि स्निथि बोसोरसालिया जथुम्माखौ जोंनि गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय जोंनि धनसिरि उरियाम घाटआव मिथिंगा नगराव सानथामनि हाबाफारि लानानै गाजा गोमजायै खुंफुंनो आखायाव लादों आरो बे हाबाफारिखौ जाफुंहोनो थाखाय जोंनि जायगानि रायजो राजा गासैबो लैहोर ओंखारनानै दिनै जोंनि बे थावनिखौ साफा खालामगासिनो दङ आरो खुब खम समनि गेजेरजों जोंनि नैबे जिथु हाग्रा एबा नारा साफा खालामनाय दुब्लिफोरखौ फोथारफोरखौ गासैखौबो जों साफा खालामजोबनायनि जिथु लाहार फाहार लादों बे गासैबो जाफुंजोबगोन आरो फैगौ बे स्निथि बोसोरसालिया जथुम्मायाव खौसेथि बर' सुबुं आफादनि खौसेथि बर' सुबुं आफादनि स्निथि बोसोरसालिया जथुम्मायाव जिहेतु आसामनि 27 जिल्लानि खौसेथि बर' सुबुं आफादनि सोद्रोमा बिथांमोना थान्दै बिथांमोना बाहागो लाफैगोन दा बिथांमोनखौ बरायनो थाखाय जोङो जोंनि नैबे ओनसोलनि जानानै जोङो बरायनो थाखाय थाम थिम खालामगासिनो दङ आरो दा जोङो जेरैखि जाया जोंनि नैबे बुब्लिखौ जों जेसेबां हायो गाजा गोमजायै जोङो खुंफुंनो आखायाव लादों आरो जोंनि रायजो राजाफ्राबो गासैबो रायजोफोरखौ बरायनो थाखाय रेडि जानानै दङ।